हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोनाथ' बयबो मोनथिखायो जानांगौ बिथां दैमु बर'आ सोर। मानोना बिथाङाबो जाहैबाय सासे बर'नि मुंदांखा जौगाफुनाय फावखुंग्रि। बिथांनि फाव खालामबोनाय गोबां बर' मिउजिक भिडिअफोर दंसै। लोगोफोर, बिथांनिनो फेमिलि फट'शुट नोंथांमोननि सेराव दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड बा नायलांबानो जाबाय।